हेलौ रायजोफोर नोंथांमोनखौ नबजित बर'निफ्राय फिन खेबसे बरायफिनना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दं दिनै आं नोंथांमोननि सेराव जि गलानि मोनसे दखानाव माने लांनायदों बा जि गला दखानखौ दिन्थिनो आखायाव लागोन गोदान मोनसे खुलिनाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौ जागायजेननो आखायाव लानोसै जोंनिया गामि सेंग्रा जोहोलावा बिराद मोजाङै मोनसे गला लायबाय दखान लायबाय धुनिया गामियावनो जोबोद मोजाङैनो फारि फारियैनो मोनसे सेन्देल जि दखान मा रखम बेपारा मोजां जोंनिया नैया सन्जिब बर' फंबाय जोंनि गामियानो बिराद मोजाङै नैया दखान होदों दासो गोदान नालाय गोदैनो जाखो आया 10 दिन जाबाय नामा 10 दिन जाबाय देवालिनि लास्ट खालि आरम्भनि थिगैनो ओरैनो मा फानसिगोन सेन्देल हि ओमफ्राय उसुरगा उसुर गी पाइटेम आरो न' लांगा दख'ना ओरैनो भाइटिया सन्जय भाइटिया बिराद बरिया गामियावनो होदों मानो होनना बुङोब्ला जों गासैबो मोनसे बेपारखौ होबाय थाबा जानाय नङा गामियाव उनावहाय आं गय जाबाय रायजोफोर बयबो बेलेग बेलेग बेपार होलायनांगौ मानो होनना बुङोब्ला गामियाव सब बुस्थुखौनो नांगौ जोंनि गामिया बिराद गिदिर गामि खमाव 400 घर दङ रायजोफोर जोंनि गामिया केकुवाहाटी 400 घर बर'फोरा मेन नेसनेल हाइवेनि हाबजेननायनिफ्राय जोङो बर' गामिया जोंहा जागायजेनखायो 400 घर मैखोम बर' गामि दङ जों बिटिसिनि बाहेराव खिन्थु रायजोफोर जों गासैबो ज'यैनो माने मिलायना थायो गुबुन हारिबो दोङो बे 400 घराव नैबे 400 बर'फोराल' 400 घर आरो गुबुन दंबावोसो गुबुन हारिफोर खिन्थु बे 400 घर आरो गुबुन हारिनि गेजेराव नैबे गंसेल' दखान दा बे दखान रायजोफोर मोजां जागोन बेपारा बिराद मोजां सलायथो बिथांनियाबो बिराद आसा खालामबाय आंबो न' दसे हि आइटेमफोरखौ खनसे नायलांनि न' आइटेमखौ एसे नायनि नैया बेबायदि बरियासो साजाय दोनदों सेन्देलफोरखौबो नैया आइफोरखौ सेन्देलफोर दङ आरो नै दोनबावदो दख'ना मोजाङानो जायाखै दासो थारमाने दख'नाफोर लाबोदो न' दख'नाफोरबो दङ नैया लाबोदो ना होनदों दख'नाबो लाबोदो मानो होनबा गामियाव जोंनिया मानसिफोरा सोरबा थाबनो उसुरगा सोरनोबा गिबोनो गोनांब्ला बा सोरबा गोदानै गाननो लुगैब्ला बेहायनो माने मोनगोन माने ना दखाननि एड्रेसबो दङ मा बुंनो हागौ दखाननि एड्रेसफोरखौ दखाननि एड्रेसा गामिया केकुवाहाटी ओमफ्राय पस्ट अफिस रामतला पिएसआ रंगिया बास स्टेन्ड भाटकुसि मैया गामिनि थंखौ खिथाबाय रायजोफोर जुदि जोंनि खाथिनि सोरबाफोर आलासिनो फैफ्लाङोब्ला जोंनि गामियाव जुदि मायबाफोर बायफ्लांनो पागरबोदोब्ला टाउनाव होमबाना जोंनि गामियावनो नोंथांमोना गिफ्ट आइटेमफोरखौ मोनगोन मानो होनना बुङोब्ला बिथाङा जि थंखौ बुंना होबाय बे थंआवनो नोंथांमोना माने बे बिथांनि दखानाव जोंनि सन्जिब भाइटिनि दखानाव नोंथांमोना लानो हागोन बिथाङा बुंना होखाबाय जुदि पागर बोयोब्ला पागर बोनाया मोजां जागोन होमब्लासो नोंथांमोननियाव बायनो हागोन नङा होनबा बेबो गरफा गरनै मोनथो नंगौ नङा नंगौ मानो होनबा ओमफ्राय बे गरफा गरनै मोनबासो धोनि जागोन नालाय kasih mobile nabi itu dukun ini ya मोजां मोनदों ना दखान होननानै गाहाम नांदो मोजां मोनदों ना बेपारा बे आगोला बेलेग बेपार खालामदोंमोन नामा बेपार ओरै खालामफेराखैमोन प्रथम थिगैनो मोजां मोनदों होमबा गाहाम नांदो बरिया रायजोफोर दिनै आं नोंथांमोननि सायाव जोंनि सन्जिब भाइटिनि जि माने गिफ्ट आइटेम सेन्देल दखान जि दखान गासैखौबो बिथाङा सोनानै दोनदों गामियाव गामिनि न'नि दखानाव आं दिनै नोंथांमोननि सेराव बेखिनिखौ दिन्थिनानै फोजोबनोसै गोजोन्थों बाय बाय